खुलुमबाय रायजोफोर सोरबा बिराद मोजां बाथ्रा बुंनानै थांदों जे इसोरनि बादै जोंनि जि हुवाफोरनि स्वभाब चरित्र गासैखौबो नोंथाङा माबायदि मानसि माने रायजोनि सिगाङाव जेसेबां मोजाङानो जा जेसेबां माने नोंथाङा माने भद्रआनो जा जेसेबां गानै जोमै खोब मोजां मोजां माने रायलायग्रा मानसियानो जा नाथाय हराव हिनजावनि सिगाङाव नोंथांनि जि बेबहार बै बेबहारखौ माने बिमा बिफायाबो मिथिया नोंथांनि स्वभाब चरित्रआ माबायदि नाथाय बै नोंथांनि हिनजावा गासैखौबो मिथिगोन नोंथांनि गासै सिक्रेटखौबो मिथिगोन नोंथाङा मा धरननि मानसि आरो बिनिखायनो हिनजाव मानसिफोरा निजेनि हुवाखौ मा खालामो सन्देह खालामो आरो थिग बिदिनो मोनसे जाथाय जालांदो थांनाय 15 अक्ट'आव फेब्रुवारिनि जाय जाथायखौ खोनानानै नोंथांमोनाबो आसरित मोनगोन जे इमान गोरों गोरा मानसि जानानै बेफोरबायदि खामानिखौ मावनो हादों माबोरै गतिके थौदो जाथायखौ मिथिनि आसलते 12 अक्ट'खालि फेब्रुवारिनि मोनसे हाबा जादोंमोन आरो हाबानि जि सिख्ला बिहा बिमा बिफाया उन्दैथारावनो थैलांदोंमोन आरो बिनि बिदायानो बिखौ फालिनानै फेदेरनानै बिराद धुमधामै बिफानि जि दायित्व बै गासै दायित्वखौबो बै बिदाया लानानै माने खोब धुमधामै गावनि बिनानावखौ हाबा हरो सासे इन्जिनियारनाव आरो बै इन्जिनियारा हाबा खालामना लांनानै जिखालि बिसोरनि आजिखालिथ' सुहागरात होनो बै सुहागरात खालि हराव गावनि लोगोफोरा माने बिखौ माबाफोर माने बिदि आइडिया होदोंमोन र' जायखौ माने बियो बाहायो माबा मोनसे टेब्लेट बियो जायो जेराव माने बोलो मोननायनि एसे गोबाव सम हिनजावजों माने माबानाय एन्जय खालामनो थाखाय आरो बै टेब्लेटखौ जानानै हराव जेब्ला गावनि हिनजावनि खाथियाव थाङो माने हिनजावखौ ओरैबायदि खालामो बियो माने जेन जिबनाव हिनजाव मानसिखौनो नुफेराखै बिराद अत्याचार खालामो माने नेचारेलि जाबायदि माबानांगौ बेखौबोथ' बि आरो माने जायखौ माबानाङा बेफोरबायदिबो माने बियो बै हिनजावजों माने मावो आरो अखानायै जेब्ला सोराङो हिनजावनि माने एसे देहाया गाज्रि जायो गोबानो ओंखारबाय थानाय जायो ओमफ्राय देहाफोराबो बारा दुरबल मोनबाय थायो आरो हिनजावा सानो मा दा दिनै फार्स्ट दिनै आरो दावराव दावसि खालामबाबो गाज्रि बाथ्रा आरो बुंनोथ' बुंनो सोरनि सिगाङाव बुंनो बेफोर बाथ्राखौ बिदिनो सह्य खालामनानै इखालि थांबाय नाथाय अखानायैबो थिग बिदिनो बै हौवाया गावनि हिनजावखौ जाय हिनजाव गोदान बेखौ थिग बिदिनो बियो मुलि जायो आरो जाना फैनानै बिराद हरसेया माने अत्याचार बिदिनो खालामो आरो खालामनायाव बिनि अखानायै हिनजावनि देहाया एकदम बांसिन गाज्रि जालाङो एकदम गोबाल'बाय थायो लोमजाबाय थायो बिनि उनाव बिखौ डाक्टरनाव लांनानै मा मुलि माने ओरैनो लोमजादो होननानै डाक्टराबो लोमजानायनि मुलि हरनायसै बिनो नाथाय बै हिनजावनि जि अबस्था जालांदो दा माने बिनि जि अंगनि सिङावबो इन्टारनेल माने आघात मोनदो बियो बिराद दुखु मोनदो सिङावबो आरो बिनि उनाव बै हिनजावनि माने देहाया अबस्थायानो गैया नाथाय बै हौवाया बेफोरखौ जेबो नायफिनाखै कन्टिनिउ सानथामखालिबो थिग बिदिनो बियो मुलि जानानै हिनजावखौ बेफोरबायदि अत्याचार खालामो आरो खालामनायनि उनाव बिनि अखानायै हिनजावनि अबस्थाया एकदम गाज्रि जालाङो आरो गाज्रि जालांनायनि उनाव अखानायै आसलते बिबाजैजों बिसानाव बै गावनि बिनानावखौ नायनो होननानै फैयोमोन आरो फैनायनि उनाव बिनानावनि बेफोरबायदि अबस्था नुनानै बिराद दुखु मोनो आरो बिदाजों बै हिनजाव गोदानखौ लाना थांनानै गावसोरनि न'आव
न' खाथियाव गंसे हस्पिटाल दोङो आरो बै हस्पिटालाव एडमिट खालामहैयो आरो एडमिट खालामहैबासो मिथियो जे सिङाव बिराद माने दुखु मोनदो बियो आरो बिबाजैया सोङो बिनाव माबोरै नों बिदि जानो मोनखो होननानै आरो जेब्ला बै हिनजाव गोदाना खोन्थायो बिबाजैनि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ जे ओरै थोरै बाथ्रा होननानै बिबाजैयाबो खोब आसरित मोनो डाक्टराबो माने जोबोद दुखु मोनो आरो बिनि जि खालिनिफ्राय एडमिट खालामदो इ खालिनिफ्राय जेमान मुलि होबाबो जेसेबां सिकित्सा खालामबाबो बिनि देहाया गोदोनिख्रुइ बांसिनसो माने गाज्रि जालांबाय थायो आरो हप्तासे उनाव बै हस्पिटालाव माने माबायो जिउ गोमायो गतिके जेब्ला बै थैनायनि उनाव हिनजाव गोदाना गासै सुबुंफोरानो बे खाथि खालायाव थानाय बै बाथ्राखौ मिथियो जे ओरै थोरै बै हौवाया मावदों गतिके नोंथांमोना साननानै नाय सासे गोरों गोरा बै हौवाया इन्जिनियार मावोमोन इमान गोरों गोरा मानसिया बेफोरबायदि खामानि मावो बिनि थाखायनोथ' आं सिगांनो नोंथांमोननो बुंनाय बायदि जे हौवा जाथिखौ बयनिख्रुइ मोजाङै मिथिगो गावनि हिनजावा जे नोंथांनि स्वभाब चरित्रआ माबायदि ओरैनोथ' जों बिराद माने समाजाव बिराद भद्र खोब मोजां रायलायगोन खोब मोजां माने खोन्थिगोन गानै जोमै नाथाय बैदि हराव नोंथाङा हिनजावनि खाथियाव थांब्लाथाय माबायदि नोंथांनि अबस्थाया बेखौ निजेनि हिनजावनि अनगा रावबो मिथिया आरो बिनिखायनो हिनजावफोरा एसेयावनो मा खालामो निजेनि हौवाखौ सन्देह खालामो मानोना बिनि स्वभाब चरित्रखौ हिनजावा मिथिखागोन आरो मोनसे क्लियारिफिकेसन नोंथांमोननो आङो होनो थांदों मा नोंथांमोना खोब कमेन्ट्सआव आंनो माने लिरहरो जे सल'बाथा बुङोना ना निउस फरायो नामा आं आसलते नोंथांमोननि थाखाय सल'बाथाबो नङा निउसबो फराया आङो ओरैबायदि किसुमान जाथाय नोंथांमोनखौ मिथिहोयो आंनि भिडिअनि थ्रुयै जाय जाथायखौ माने किसुमान जाथायखौ निउस चेनेलाबो खोन्थिया ना आरो नोंथांमोना पेपारफोरावबो मोना आरो ओरैबायदि जाथाय किसुमान जोंनि इन्डियायाव जालांबाय थायो जाय जाथायफोरखौ नोंथांमोनखौ आङो भिडिअनि थ्रुयै मिथिहोयो जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनोबाथाय सिङाव लाइक बटन थानायखौ लाइकखौ खनसे थुनानै हो अब्लानो नोंथांमोननि जि अननाय बेखौबो आं मिथियो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों ना मोनाखै लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गासैबो मोजाङै था गोजोनै था गोजोन्थों।